जोङो दिनै सानसेनि हाबाफारियावहाय जोङो दहाय फुंनि 9टानिफ्राय जोङो गसाइनि सिना फेङाइगाव आरो ओरै सल'बारि बहुद जों प्रग्राम दंमोन जों बुथ कमिटिफ्राव गिदिंबाय थादों आरो लोगो हमदों जोंनि मावथिफारिया बिथांमोनजों दा बे समावहाय आरो जों दा एसे निफ्राय जों प्रग्राम लादों साहा खावसि बाजारनि आखिगुरि गामियावहाय दा बाहाय UPPL नि माखासे बिथांमोनहा जोंनि बिजिपि दोलोआव दलखौ मोजां मोननानै जयेन जाफैदों बिथांमोनहा 35 न'खर्स आरो बेखौ माखासे लोगो लानानै टटेल 52 न'खर्स फेमिलि जाहैबाय आरो बे बेलायाव आङो बेखौनो बुंगोन जे जोंना नेसनेल दल हिसाबै मोनसे दलनि निति आदर्श थायो दा बे हिसाबै जोंना आसामनि मानगोनां गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंबाय थादों जे जोंनि दलनि निति आदर्श लानानै जोङो 27 बा 28 थारिखनि गेजेराव डिक्लेयार होगोन बेखौ जों मिडियानि थ्रुयै बुंबाय थानायखौ जों नुनो मोनदों आरो जोंना जिथुनाखि पार्टि प्रेसिडेन्ट स्टेट प्रेसिडेन्टआ बुंबाय थादों दिलीप बिथाङाबो बेखिनियावनो फोसावहैगोन होननानै डिक्लेयार होबाय थानायखौ जों नुनो मोनो आरो मिडिया थ्रुयै ओरैनोथ' अनसायनाय हिसाबै दा बहुत मोजां रायजो राजाया माने बहुत अनसायनानै लादों दा फैबाय थानाय समावहाय जोंखौनो माने अनसायनानै मोजां रोखोमै फिथाइखौ मोनहैगोन होननानै बुंबाय थादों